खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। लकसभा बिसायख'थियाव मोन 11 मासियाव बिजेपिआ बिजाथि होगोना रोखा। टाइकाराकुसि प्राइमारि बिपिएफनि बानजायनायाव सा 25 सुबुङा बिपिएफ दोलोआव हाबदों। काछाराव मणिपुरनि सासे टिउरियाखौ पिस्तल आरो गुलिजों लोगोसे पुलिसआ हमदों। उत्तराखंडनि सुरंगनिफ्राय सा 40 सुबुंखौ दिहुनो एनडीआरएफ जवानफोरा आखाइजों जावफ्लंबाय। इजराइल आरो हामासनि दावहाया सानब्रैनि थाखाय दोनथ'नायनि उनाव फारनैनिफ्रायबो हमजानायफोरखौ नागारनो लाबाय। दिसपुर सार्कलनि लाट मन्डल बाप्टन दासआ जाख्लनायनि दायाव हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सानि सालबारियाव केबिनेट मन्त्री रन्जित दासआ बुंदों दि आथिखालाव क'क्राझार लकसभानि मासियाव 99% इउपिपिएलआनो बिजाथि फसंनो मोननायनि आसा दङब्लाबो अफिसियेलि फोसावनाय जायाखै। मानो होनोब्ला बिसायख'थिसिम दानब्रै दानबासो सम आद्रा दंबावो। दिनैनिफ्राय जोंनि गासै मावफारियाफोर जाय जोंनि जुजिनायनि आदब दङ, जाय माइक्र' मेनेजमेन्टनि बाथ्राफोरखौ बुथनि गेजेरजों बुजायनानै होनाय जादों, थिग बेबायदिनो गासै मावफारियाफोरा नखर थांनानै खामानि मावगोन। बे बिबुंथिया आसाम सरकारनि मन्त्री रन्जित कुमार दासनि। बाक्सानि सालबारियाव गोदानै दानाय मानास समष्टिनि थाखाय बिजेपिनि जाय गिदिर मावफारिया सन्मेलन खुंफुंनाय जादों, जेराव बाहागो लानानै मन्त्री रन्जित कुमार दासआ बुंदों दि दुखुथिया गोरिबफोरनि जौगानाय लाबोनायानो बिजेपिनि गुबै थांखि। बिजेपि सोरखारानो गोरिबफोरनि थाखाय खामानि मावगासिनो आरो मावबाय थागोन। बियो बुंदों अरुणोदयआव गोदानै 10 लाख आइजोफोरखौ सायख'नाय जागोन। दायो 40 लाखनो रेशन कार्ड होनाय जाबाय। लोगोसे 5 लाख रांनि गांफायै आयुष्मान कार्ड होनायनि बेबस्था खालामनाय जागोन। 1,60,000 सुबुङा रेशन कार्डनिफ्राय सोसनजायालासिनो दङ। बैफोर एनआरसिनि थाखाय जागासिनो। बे बिथिङाव भारत सोरखारजों सावरायनायबो जाबाय होननानै फोरमायदों। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिबुंथिनि गेजेरजों मन्त्री रन्जित कुमार दासआ बुंदों दि लकसभा बिसायख'थियाव गं 11 मासि मोननाया रोखा। हेंथा हान्जाया जेसेबांखि होबथानो नाजाया मानो लकसभायाव मोनसेबो मासि मोना। बाक्सानि मसलपुर बिया बेंखराव थानाय टाइकाराकुसि प्राइमारि कमिटि बिपिएफ दोलोनि बानजायनायाव सा 25 सुबुङा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव आखाइ हमहैदों। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगां आथिखालाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो गावबा गावनि गोहोखौ फोरादों। नाथाय अब्लाबो गोहोआव गैयाब्लाबो आथिखालाव हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलाव जोबोद गोख्रों जाबोनाया नोजोराव गोग्लैदों। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि मनेस्वर ब्रह्म आरो बारग' एम अनसुमै खुंगुर बसुमतारीमोना नुजाथिदोंमोन। अनसुमै खुंगुर बसुमतारीया बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। बराक सेरफांनि काछार जिल्ला जिरिघाटनिफ्राय पुलिस आरो आसाम राइफल्सआ जथायै सिग्रोमनानै मणिपुरनि सासे टिउरियाखौ गंसे 0.32 mm पिस्तल, गंसे मेगजिन आरो गरबा गोथां गुलिजों लोगोसे हमनो हादों। काछार जिल्लानि एसपि नोमल महन्तआ फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय टिउरियाखौ मणिपुरनि सेनापति जिल्लानि 26 बोसोर बैसोनि लाइमोन होननानै मिथिहोदों। अदेबानि पुलिसआ मुंखौ आन्दोआव दोनथ'दों आरो उननि नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै फोरमायदों। थांनाय 12 नबेम्बरनिफ्रायनो उत्तराखंडनि उत्तर काशीयाव सिलकायारा बालकोट लामानि सुरंग सिङाव नांथानानै थानाय गासै सा 40 सुबुंखौ दिहुननो थाखाय एनडीआरएफ जवानफोरा जोबथा खोन्दोआव आखाइजोंनो जावफ्लंनो लाबाय होननानै गिबि मन्त्री पुष्कर धामीआ मिथिहोदों। रबिबारखालि ड्रिलिं मेसिनखौ दोनथ'नानै आखाइजोंनो जावफ्लंनो लाबाय। गासैबो रैखाथियैनो सुरंगनिफ्राय ओंखारबोनो हानायनि लामायाव दङसै होननानै गिबि मन्त्री पुष्कर धामीआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदोंमोन। मख'नो गोनांदि नरवे आरो थाइलेन्डनिफ्राय हायार फैनाय इन्जिनियारफोरनि हेफाजाब आरो भारत सोरखारनि नाजानायाव दिहुननो एबा रैखा खालामनो हानायनि लामायावनोसै होननानै सुलुङाव फोरमायबावदोंमोन। सुरंगनिफ्राय दिहुननो हायाखैब्लाबो हर गेजेर एबा शुक्रबारहालागै मोजां खौरां मोनगोन होननानै फोरमायथिदोंमोन। नाथाय दासिमबो आबुङै खामानिखौ मावफुंनो हानाय जायाखै।
इजराइल आरो हामास थिउरियानि गेजेराव 49 सान दावहा सोलिबोबाय थानायनि उनाव सानब्रैनि थाखाय दोनथ'नायाव मोन्नैबो बिथिंनिफ्राय गोरोबथा बायदियै हमजानायफोरखौ नागारनो लाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रबिबारखालि इजराइलआ गासै सा 39 हमजानाय फिलिस्टाइनफोरखौ नागारग्रोबाय। बिसोरनि गेजेराव सा 33आ आइजो आरो सा 6आ उन्दै गथ'फोर। ओजोंहाय लांखार जानाय सा इजराइली आरो सा 4 थाइलिनि सुबुंखौ हामासआ हगारबाय। बेनि उनाव सा 150 फिलिस्टाइननि जोबनानै दोनजानाय हामास थिउरियाफोरखौ हगारनो हागौ इजराइलआ। बेबायदिनो हामास थिउरियाफोराबो सा 50 लांखार जानाय इजराइलीफोरखौ हामासआबो हगारनो हागौ होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 2 अक्ट'बर 2023 सानखालि इजराइलाव हाबनानै हामास थिउरियाफोरा इजराइलनिफ्राय सा 240 सुबुंखौ लांखारदोंमोन आरो सा 1200खौ बुथारलांदोंमोन। आथिखालाव सा 50 इजराइलीखौ हामास थिउरियाफोरा हगारग्रोगोन आरो इजराइल सरकारा सा 150 फिलिस्टाइननि हामास थिउरियाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय हगारगोन। लोगोसेनो इजराइल सरकारा गाजा स्ट्रिपआव बे सानब्रैनि गेजेराव गेस टेंकार आरो पेट्रल डिजेल दैथायहरगोन होननानै मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमानि उथुमाय दिसपुर सार्कलनि लाट मण्डल बाप्टन दासखौ जाख्ल'नायनि दायाव पुलिसनि क्राइम ब्रान्चआ हमदों। नलबारि जिल्लानि बाप्टन दासनि हेंथायै 12/23 नम्बरनि केस रेजिस्टार जादोंमोन। पुलिसआ आइपिसि 119/B/419/420 66C /66 DIT एक्ट आरो सेक्सन 409/668/477 आइपिसि धाराजों केसखौ नायबिजिरनो लादों होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थैखानाय सासे सुबुंनि हाखौ सासे हा दालाला गुबुननो फानदोंमोन। बे केसआव लोब्बा गोनां लाट मण्डल बाप्टन दासखौ जाख्ल'नायनि दायाव पुलिसआ खादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।